लोगोफोर जाबाय माइब्रा रोसि आरोना बोसोरनै जानाया एकदमबारे बोरैबा खाब्रांब्रांलै लोगोफोर ओमफ्राय आरोना हारसिं लोगोफोर रावबो लोगो गैया आरोना हारसिंसो लोंनांखो। हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि sonjitgoyari यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा दिनै न'आव दाउ फुथारनानै दाउ लकेल लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय जाबाय। दाउ लकेलखौ आं एकदमबारे डाइरेक्ट खोन्थाबाय आरोना दाउ लकेलजों आलुजों संनानै आमलाय रोसिजों आं दिनै लोंगोन आरोना लोगोफोर आमलाय रोसि माइब्रा रोसि लोंगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर भिडिअखौ आं सर्टकाटै बानायनाय जाबाय। लोगोफोरनि दायो जोंहा सिस्टारा बानायदों आरोना सिस्टारा संगोन आरोना लोगोफोर आं भिडिअ बानायग्रा सिस्टारा संग्रा आरोना लोगोफोर नोंथांमोना A to Z जोंसो नायलांबाय थाबानो जाबाय। आरो भिडिअखौ माबोरै मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन। स' लोगोफोर नायलांबाय थादो आरोना दिनैनि भिडिअखौ। Bài mặt đầu bài tôi sẽ cô bật na này muốn xem nè này ăn luôn xí mà nếu khai ra cái là gì nào lại đó mới dần mà nào lại không biết cái sẽ gì nữa đâu ăn nè cái mới dần đi ra có tôi ăn vậy này cái là đã lepas ini boleh. नै दायो बेदरा मोनबाय आरोना नै आङो दायो आमलाय रोसिजों लोगोसे नै आमलाय रोसि माइब्रा रोसि आरोना ओमफ्राय नै लुबैन गिलासाव बिदि नुदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं दायो लोंनोसै आरोना नै बेदरजों लकेल दाउ लकेलजों लोगोफोर नै आमलाय रोसि लोंनाय नायनो र' ओमफ्राय गोदै आरोना बिराद गोदै लोगोफोर दाउ बेदर लोगोफोर नै गोथाव आरोना टेस्टि लोगोफोर आमलाय रोसि बिराद बरिया लोगोफोर टेस्टि आरोना लोगोफोर आमलाय रोसि गोथाव एबार माइब्राखौ टेस्ट खालामसै लोगोफोर जाबाय माइब्रा रोसि आरोना बोसोरनै जानाया एकदमबारे बोरैबा खाब्रांब्रांलै लोगोफोर हा नांखाथारा गोदै आरोना लोंनो हा नागिरा आं लोंना खोन्थानो एसेल' लोंनाय नागिर आरोना आङो नै लोगोफोर लाबाय आरोना लोंनाय एसेल' लादों आरोना हायाना आङो आमलायखौसो लोङो माइब्राखौ हाया आङो बोरैबा आरोना एकदम हायालै बिराद गोदै आंगायल' ओमफ्राय ओंखाम जानो हाया आरोना लोगोफोर बेदर आरोना लकेल लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरोना नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर लोंबाय लोगोफोर ओमफ्राय आरोना हारसिं लोगोफोर रावबो लोगो गैया आरोना हारसिंसो लोंनांखो लोगो गैलालै सब लोगोफोरा बाहेरायाव खारजोब्बाय आरोना आंना लोगोफ्रा हारसिं लागायबाय थानोसै लोगोफोर नांदरबनोसै आरोना रावबो मोजां मोननायबो गैया नालाय लोगोफोर मा खालामनो आरोना लोङै जायै थानोसै मा होनो लोगोफोर थेंक इउ स' माच जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय।